जोंहानि थाइजौआ नै दाबो मोनला लोगोफोर, दासो मोनहां जादों आरो जोंहा दाबो थाइजौ गोमोनखौनो मोनजाथ'वाखै आरो ना, थाब मोना जोंहानिया बेसेबा गोबावजोंसो मोनो। बे मालाय नोंस्रा थाइजौ गोमोन मोनजालाय लांबाय खोमा, जोंहा दाबो मोनजाला थाइजौ गोमोनखौनो। ओंखायनो बिराद थाइदों आरो थाइजौआ, बिफाङा फिसाथार, फिसाबाबो फिथाइया जि ख्रि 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 थाइखादों। नै थखा थखा थाइखादों आरो बिफां फिसाबाबो, सेमोननिख्रुइ एबार बांसिन थाइदों, सेमोन बारा थायाखैमोन। ओमफ्राय नै गोजौआवबो थाइदों, ओमफ्राय गाहाय खानांहां जालायनाय गाहायनिफ्रायनो थाइदों, गोजौथारावबो दं। जाबाबो जायाबाबो बिदि फिथाइफोरा थानांगौ आरोना, बाराथ' जानो हाखाया गोखै बुस्थु नालाय। ओमफ्राय नै इखिजाबो फांसे दं, बे फांसेयाबो गाहायावनो थायथारदों, हा नांहां जालायनाय गाहायावनो थायदों। बेनिया एबार बारा थायाखै, ओमफ्राय थाइब्रैसो हानानै जाखांबाय आरो मोनथ'वाखै, बेनियाबो राथ'वाखैनो, थाब मोना। ओमफ्राय मोननायनि सिगां बेखौ खानानै दोननांगौ, नङाबा मानोबा गावस्राजोबो बे थाइजौआ। मोनहां जाबानो खानानै दोनखानांगौ आरो बेखौ। बिफाङाबो बारा गिदिर नङा बेबो। ओमफ्राय मिथिंजा दङ खान्थाल फांसे, खान्थाल खिथाना आङो, खान्थालाबो नै एबारसो फार्स्ट टाइम थायदों आरोना, ओमफ्राय थाइनैल' थायथारदों। बुरजायैनो थायदोंमोन, माखासेया सिरिजोब्बाय, सिरिनानै थाइनैयाल' थालांबाय आरो जेबो नङा थाइनैबाबो जानोसै थाइनैखौनो। बे थाइजौखौनो आरो खनसे खिन्थिफिनबाय आङो लोगोफोर, थाइजौआनो जि नायनो लागा जाना दंखायो। बेनियाबो बारा गोदै नङा आरो गोखै, एसे मोनबासो गोदै जायो। ओमफ्राय नै खाथियावनो समफ्रेम फांसे दंबावो थाइजौ खाथियाव, बे समफ्रेमाबो बिराद फिथाइ थायदों। बै गोसोम गोसोम नुनाय माखाया बेफोरो दा फिथाइ गोरलै थायजोबदों आरो, बेफोरो फिथाइ गोरलै गोजायै गोसोम गोसोम नुनाय माखाया। ओमफ्राय गिदिरबो दं, गिदिरखौबो बिदिनो न'आव थाखानाय नालाय जाया, सिरि लांजोब्बायसो, ओरैनो सिरि लांजोब्बाय।